हारिमु फोथाराव 31 बोसोर दामजु दामबोबाय प्रताप बर' बिथाङा। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जाला बेब्ला जतिनगर गामिनि थागिबि प्रताप बर' बिथाङा गोबाव बोसोरनिफ्रायनो असमियानि थियाटार जेरै कहिनूर, आबाहन, बारदैसिला, मकन्द गोबां बायदि बायदियाव भायलिन, गिटार, सिफुं आरो बायदि बायदि दामबोनानै गावनि थेलेबलेब नखरखौ सोलिबोगासिनो गावनि अनसुलि बिसि आरो फिसाज्लाखौ लानानै। बिथाङा गावनि रोंगौथिखौ लानानै दामजु दामनायनि गेजेरजों गावनि नखरखौ सोलिनायाव गोब्राब जादों होनना फोरमायदों। सोरबाफोर जुदि दामजु दामनायनि सोलोंथाइ लानो गोसो दंब्ला फोरोंथाइखौ होनो थाखाय थियारि होननानैबो बुंदों बिथां प्रताप बर'आ। आंनि मुङा श्री प्रताप बर', गामिया जाबाय बेब्ला जतिनगर। आं बहुत बोसोर थारमाने 31 बोसोरसो जाबाय फायमोन एसामिस फायमोन थियेटाराव थानाय आरो दा लकडाउननि थाखाय बा कभिडनि थाखाय बन्द जाना दं। ओरैनो सोलिनो जानो बहुत माबा जाना दं आरो उसुबिदा थाखा फैसानि खेथ्रआव। बेनिफ्राय न'आवनो फिसा मोनसे दखान होनानै बिजि फिसा ओरैनो सोलिबाय दं आरो न'खरा साथामजों गथ'। आं एक्चुअलि बर' थियेटाराव थाफेराखै। आं एसामिस थियेटारावनो माबा फार्स्ट माबादोंमोन आरो फार्स्ट एकदम प्रतिध्वनि थियेटार होननाय दा गैला आरो इफोर। बेनिफ्राय रानिं कन्टिनिउ दाहालागि दंमोन आरो आबाहन, कहिनूर, बरदयसिला, भाग्यदेवी, शंकरदेव ओरैहाय जोंनि गेदेर गेदेर थियेटारफोराव थाबाय थायोमोन। एबारबो सुक्ति जादोंमोन आरो आबाहनाव। फायमोन थियेटारनिफ्राय एख' माबायाखै जोंनो, खिन्थु सोरखारनिफ्राय नोंथांमोना जे मिथिदोंआनो खोमा 50,000 इदि शिल्पीफोरनो होदोंमोन दि बेखौबो आं मोनदों आरो। बिटिसिनिफ्राय मोनदोंना असम सरकारनिफ्राय? जेबो मोना, आसाम सरकारनिफ्राय मोनदों आरो। बिटिसिनिफ्राय जेबो मोनाखै? मोनाखै, मोनथाराखै। दानि हमनानै ला गोदान सरकाराव नोंथाङा बिथांमोनाथ' मिथिदोंआनो जोंफोरनि कालसारनि मानसिफोरा जेसेबां दुखुआव गोलैना दङ। जों बुंलायनो नाङा, बिथांमोनानो अलप मेगन होबा जायो आरो शिल्पीफोरखो। बिसोरनि सिगाङाव जों अनुरद खालायो आरो आंल' नङा, आं बायदि शिल्पीफोरा आरो अनुरद खालायो जों। आं 31 बोसोरानो जाबाय फायमोन थियेटाराव। 31 बोसोर। बेनिफ्राय गेजेर गेजेर ओइ बर' फिल्मफोरावबो बर' मेथाइफोरावबो रेकर्डिंफोरावबो ओरै दामजायो आरो लिंहरबाथाय। बर' मेथाइ जुबिनजोंबो दामजादो आरो ओमफ्राय जेरै गौतमा बेसर बिबारनि दख'ना गाननाय बेयावबो आं सिफुं दामदो। आरो ओमफ्राय गोबां माबा दामदो गोसोआव गैया आरो आंहा। ओइ मा सिनेमा मोनलायो, आं 25 बोसोरसोनि फरायनो हाबजादो आरो 25 बोसोरसो जानाय समनिफ्रायनो आं थियेटाराव हाबजादो। दामनायखौथ' आं सोलोंनायाखै, मोसौ गुमबाय बायनायाव दुब्लियाव लावखार गथ'फोरजों। आंबो लावखार दंमोन, ओमफ्राय लोगोफोरजों बेफोरदि दामनायावनो इसेमान रोंनाय जाबाय। बेनिफ्राय आरो थियेटाराव थांनायनि सिगां नाम लाखानांगोनानो जोंहा परमेश्वर आदा, जेरै डक्टर भुपेन हाजरिकाजों सिफुं दामोमोन आरो केसेटफोराव गोबां केसेटआव परमेश्वर आदाया दामो गामिनिनो। बिथांजों एसे सोलोंजादोंमोन आं। निस्सय आं जुदि फायोब्ला आं जिखिनि रोंगौ बेखिनिखौ आं सिखायगोन आरो जुदि गोसो माबानानै फायोब्ला गावबा गाव आं जिखिनि रोंगौ बेखौ आं सिखायना होगोन आरो। ओइ जा किसान कलेजनि खैबाजोनबो गथ'आ फैनो नागिरदोंमोन सिफुं आरो भायलिन सिखायजानो। ओमफ्राय बै गोदानै लकडाउन जानायखाय आं दा फायथ'नो नाङा दे बाबुमोन, जेरै खुलाफोर जाबा नोंसोर फैबानो जाबाय, आं जि रोंगौ नोंसोरजों आं सिखायगोन। बारा गोसोआव गैबाङा, थेवबो आं जिखिनि गोसोआव दङ बेखिनिखौ हायो आरो। जेरै गान्जा फाग्ला, आरो ओमफ्राय बिनि सिगां दामदोंमोन खैना, अननाय, आरो ओमफ्राय
बिसम्बि दाबो रिलिज जायाखै बेकग्राउन्ड मिउजिक दामना फैबाय आरो ओमफ्राय लोरगिदिङा ओरैबायदिहै दामजादो आरो बाखि गोसोआव गैबाङा दामनायफोरखौ